रेडी? लेसन का नाम हाफिजा हौवा दाउ। हाफिजा हौवा दाउ। ठीक है। अभी क्वेश्चन आंसर ठीक है। सलखौ फरायनानै गावनि रावजों फोरमाय। बोराया नम्बर क बोराया हाग्राखौ माजों सावदोंमोन? बोराया हाग्राखौ बनजारजों सावदोंमोन। बनजारजों सावदोंमोन। बोराया बबेयाव आरो मानो हाल एवदोंमोन? बोराया गावनि न' खाथियाव थानाय दखरसे हायाव आसु माइ आरो फाथो फोनो हाल एवदोंमोन। भेरी गुड। बोराया साबेसे गथ' गथाय दंमोन? बोराया सासेल' गथ' दंमोन। भेरी गुड। दुब्लियाव आबाद मावनो थाखाय गिबि हाल एवजेननायखौ मा बुङो? खाहारायनाय। ठीक है। खाहारायनाय बुङो भी बोलना चाहिए। उसके बाद दुब्लियाव आबाद मावनो थाखाय नैथि खेबनि हाल एवनायखौ मा बुङो? सामार। सामार होनाय बुङो। बिदि ऐसे बोलो। सामार होनाय बुङो। गुड। बनजारा मा? बनजारा फाथो सेरनानि ब्लाव जेंनाय आरनि बाहाखौ बनजार आरनी नहीं बाबा, ब्लाव जंनाय ओरनी मतलब एकदम आग को ओरनी बाहा को जो आग जल रहा होता है ना उसको कहते हैं बनजार। मतलब बहुत बड़ा आग जल रहा है उसको पूरा आग को बनजार, जहाँ पे उसका बच्चा मर गया था, है ना। बोराया खर'आव मा खावदोंमोन? बोराया खर'आव थाइगिर बिबारनि फालि गांसे खावदोंमन। अच्छा, थाइगिर मतलब क्या होता है? कौन सा फल? एलिफेंट एप्पल, जिसको औटेंगा भी बोलते हैं, है ना। और उसके बाद है बोराइनि फिसा हौवाया माबोरै अराव खामथार जादोंमन? क्वेश्चन देख लो। बोराइनि फिसा नहीं बिसिया नहीं, बोराइनि फिसा, ये झ नंबर वाला। बोराइनि फिसा हौवाया बोराइनि फिसा हौवाया बिफानि हाग्रा सावनाय अराव हेफ्लांना खामथार जादोंमोन। वेरी गुड। उसके बाद है